সেইটোৰ ছোৱালীটোৰ গাৰ্জেনে এৰি দি কেনে দুকু লৈ গুচি গেলা। সেইটো ঘৰত দুটাই ছোৱালী, মগাৰাপি এটা আৰু আন্ধুৰাপি এটা। তাৰপিছত দুকু লৈ গুচি গেছি আৰু একো ভেজাল নাই। এতিয়া তৎক্ষণাত যে আপিটো এনে কৰিব আমিতো নাজানো, এখানি কথা আমিতো মাৰাও নাই তাক, বান্ধি থৈছিল আৰু এনে আমি লগতে আছো এখন হাতত তাৰে উৰ্না দি কেনে মেৰাই থৈ দিছো, বেছি বেলেগ ৰচি টচিও নাই। চুৰ কৰিছিল, তাৰপিছত ৰাস্তাত বান্ধি কেনে 2 মান মাছ দিল। কি চুৰ কৰিছিল? सासे गथ'आ मोनसे दखानाव थाइबा दामिनि केक सिखाव खावदोंमोन। दखानाव हाबनानै हिनजावसा गथ' कमसे कम 5 बोसोर 6 बोसोरनिसो गथ' जागोन दै बे गथ'साया। बे दखानाव सिखाव खावनायखौ नुनानै बे दखाननि मालिकआ बिखौ गथ'खौ हमनानै एसे रायदोंमोन, ओमफ्राय बमफङाव खादोंमोन दै लोगोफोर। बमफङाव खाना दोननानै बे गथ'खौ लाजि फोनांदोंमोन। दा भिडिअखौ नोंथांमोना फुल जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन जाथाया मौ जानाय, अबे जायगायाव जानाय, बबे डिस्ट्रिक्टआव जानाय। बेनिफ्राय बे गथ'खौ बमफङाव खादों। बे गथ'साया दखानाव हाबनानै माने मोनसे थाइबा दामिनि केकआ मोनथिखायो नोंथांमोना, थाइबा दामिनि केकखौ बे दखाननिफ्राय गथ'आ खावदोंमोन, खावनानै जादोंमोननो। दा बिसोरा फैसा गैयामोन खोमा, लुगैबाय, थाइबा दामिनि केक खावनानै जादों। बे गथ' मानसिखौनो बमफङाव खाना दोननांबाय नामा? आं ओरैबायदि नुनानै हामा मोनदों आरो दुखु मोनदों आरो ओरैबायदि रागा जोंदों दखाननिखौ। मानो खानांगौ? गथ' मानसि एसे बुजाय, नांगौबा नोङो फंसे सोबानानै हर, अब्लाबो जेबो लस गैया। बे बमफङाव खानानै ओरैबायदि लाजि फोनांदों नै 5-6 बोसोरनि गथ'खौनो। ओमफ्राय मा जादों मिथिबायना लोगोफोर जाथाया? ओरैबायदि उल्थां फाल्थां जाहैदों। बे गथ'आ लाजिनानै न'खराव थांनानै माने दौलेङालायनानै गावखौनो जिउखौ फोजोबना लादों लोगोफोर। नंगौ, गावसानि न'खरावनो दौलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबना लादों बे गथ'आ। माने लाजि मोनबाय खोमा, बै दंफाङाव खाबाय, एथ'खिनि मानसि रायजो राजाफोरा नायबाय दंफाङाव खानायखौ, बे गथ'आ लाजियालासिनो थागोन नामा? बेनिखायनो गथ' मानसि माबा मोनसे खावनानै जादों, बा फंसे रायनानै हर बा फंसे बुनानै हर, बेफोरबायदि दंफांफोराव खानो माने दरकार। बे थाइबा दामिनि मालखौ आंनि दखानाव हाबनायमोनब्ला बा आंना मोनसे दखान थानायमोनब्ला आं बेफोरबायदि खालामनो हानाय नङामोन दे। गथ' मानसिखौ दंफांफोराव बेफोरबायदि खानाय बुनाय लाजिनाय, आं हायोब्ला बेनो मोनसे बुजायनानैसो आं मेथाइखौ हरबावगौमोन। आं जानायमोनब्ला बुजायनानै ओंखाम बा आं मेथाइसो बायनानै हरबावगौमोन बे गथ'नो। दा ओरैबायदि गिरास्टर दोङो, दखान थाइबा दामिनि केक खावनायखौनो माने दंफाङाव खालायनांबायनो बे 5-6 बोसोरनि गथ'खौनो। मायबा बुजियो नामा बे 5-6 बोसोराव मदायसो गथ'फोरा? ओरैबायदि जोंनि बर' नङा, बे मुस्लिमफोरसो आरोना, मुस्लिमाव जादों बे। दा मुस्लिमफोरा बिराद बुजिखाया दे, थाइसेखौ थाइनै खालामो बिसोरनिया फैसाखौ, मोनथिबायना लोगोफोर? ओरैबायदि माबा खालामो, बे थाइसेखौ थाइनै खालामनाय मानसियानोथ' बिसोरो ओरैबायदि माबा, माने बे थाइबा दामिनि मिथाइ खावना जानायखौनो, केक खावना जानायखौनो दंफाङाव खाबायनो, ओरैबायदि माबा थायो। बेनिखायनो जोंनि बे हादोरनिफ्राय गुबुन हारियाव होखारहरजादोंलै माबाफोरा, लेनजाय जाग्राफोरा। जोबोद मोजांनिनो खोथा। बिसोरनि मानसियासो सोरखौबा गाज्रि खामानि मावनाय, जोंनि बर'फोरखौ किडनेप खालामनाय, गासिबो बिसोरनि मानसिखौसो खोनालाबायो आं। दा नै बमफङाव खानानै सोरखौबा सोरनिबा जिउखौबो फोजोबबोबाय, एसेबां गथ' फिसा मानसिखौ। गथ' फिसायाबो गावसोरनिनो मानसि, मुस्लिम मानसि, ओमफ्राय बे दंफाङाव खानाय गिरास्टर दखान मालिकआबो मुस्लिमसो मानसि। नंगौना नङा? बर'बा आङो ओरैबायदि बुंदोंमोन, नाथाय गुबुन हारिसो नालाय, दा आं बेनिखायनो बारा बुङा, गुबुन हारिसो। अब्लाबो एसे अननाय फैयो आरोना, गथ' मानसि नालाय। नुनायखौ माने जोङो नुनानै एसे दुखु मोनदों। आंनो भिडिअखौ हरदों सासे हाखा मानसिया। आं माने हारसा भिडिअ बानायदोंमोन नालाय साननैसो सिगाङाव, बेनिखायनो हरनाय जादोंमोन। हाखासो बुंनो होदोंमोन, नाथाय आं हाखाखौ बुंना होलिया दै। जोंनि बर'बा आं बरियानो भिडिअ जेबो बुंगौमोन, नाथाय आं गुबुन हारिखौ जोंलाय मा बुंबावनो न'? दा बिसोरसो मिथिसिगौ गावसोरनि नियम, गावसोर मा खालामना लाखो। माने गथ'आ लाजि मोननानै गावनि न'खरावनो थांनानै दौलें लगायनानै थैदों दे लोगोफोर, लाजिनानै। दा बे निउसखौ नायग्रोना ला दे लोगोफोर, दे नायग्रोना लानोसै। हारसासो एसे नायलांबानो जाबाय। बाय दम हर बेबायदि मानसिखौ, दखान मालिकफोरखौ बाय दम हर कमेन्टफोराव दे लोगोफोर, दे कमेन्ट खालाम। ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों लोगोफोर, कमेन्ट खालामना फोरमायबानो जाबाय। थ' थेंक इउ स' माच नोंथांमोननि सेराव बेफोरबायदिनो सापर्ट देखायनायनि थाखाय। दा गोदानब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो, ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ फोरमायहरलायदो लोगोफोर। थ' थेंक इउ। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर नोंथांमोननि सेराव साबायखर गोजोननाय थाबाय कमेन्ट खालामनायनि थाखाय। आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों फोरमायहरलायदो दे, नायग्रा ला भिडिअखौ। চুৰ কৰিছিল, তাৰপিছত ৰাস্তাত বান্ধি কেনে 2 মান মাছ দিল। কি চুৰ কৰিছিল? এই কেক 5 টকা কেক মনে মনে নিছিল। অঁ। পিছত তাৰপিছত
ধৰি কেনে ৰাস্তাত বান্ধি কেনে মাৰছে। দোকানী দোকানীৰ নাম কি? দোকানীৰ নাম মই মালিক বুলি মাতো। মানিক আৰু মানিক তাৰপিছত কি কৰিলে তোমাৰ বাইদেউ কি কৰিলে? ঘৰত আহি ফাঁচি লগাইছে। আছো বাইটাকান্তে তাতে গাছডালত ছোৱালী দুটা বান্ধি ধৰা দেখিছোঁ বান্ধি ধৰা দেখা পাই বেয়া লাগি কিনে মই এৰি দিছোঁ সেইখিনি বান্ধি থৈছিল তাৰপৰা মই কৈছোঁ এৰি দিওঁ সৰু ছোৱালী কি কাৰণ বান্ধি থৈছিল বোলে? কিবা দোকানত কিবা কেক লৈছিল বুলি দোকানৰ পৰা চুৰি কৰি সেইখিনি আৰু কেক লোৱা বুলি কৈ বান্ধি থৈছিল। তাৰপিছত মই আহি দেখা পালোঁ দেখা পাই বেয়া লাগি আৰু তাৰপিছত মই কৈছোঁ খুলি দি সৰু ছোৱালী তাৰপৰা মোৰ কথাখিনি ৰাখি খুলি দিছে। তাই কিবা মনত আঘাত পাইছে নেকি পাই যাই এনেকুৱা ছুচাইড কৰিলে আৰু এই উৰণত তাৰপিছত এনেকৈ পেলাই দিলা পেলাই দি কেনে আপি কৈছে মই চুৰ কৰা নাই মই চুৰ তো আৰু কেইদিন চুৰ কৰিছে আজিও চুৰ কৰিছে তোক মাইৰে আনি কেনে থৈ দিওঁ আৰু বান্ধি কেনে মাইৰে লৈ যাব এনে তাৰে উৰণা দি কেনে এখন হাতত এনে মেৰাই কেনে এনে গাছডাল মই ধৰি আছোঁ। তাৰপিছত আমাৰ আৰু লগৰ ছোৱালীটোক ডাঙৰ বাপেক আহি কেনে লৈ গেলা তাকো এৰি দিলা। তাৰ মামাই ক'লা কি কামাল মামাই কৈছে কি তাকো এৰি দি কেনে লৈ যা। তাৰপিছত সেইটোৰ ছোৱালীটোৰ গাৰ্জেনে এৰি দি কেনে দুকো লৈ গুচি গেলা। সেইটো ঘৰত দুটাই ছোৱালী মগাৰাপি এটা আৰু আন্ধৰাপি এটা। তাৰপিছত দুকো লৈ গুচি গেছি আৰু একো ভেজাল নাই। এতিয়া তৎক্ষণাত যে আপিটো এনে কৰিব আমিতো নাজানো এখনি কথা আমিতো মাৰাও নাই তাক বান্ধি থৈছিল আৰু এনে আমি লগতে আছো এখন হাতত তাৰে উৰণা দি কেনে মেৰাই থৈ দিছো বেছি বেলেগ ৰছী টচিও নাই।